गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बर' गोजोन गोरोबथाया गोजोर गोजोन लाबोदों। बे बाथ्राखौ बुंथिदों एबसुनि आफादगिरि। 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाया आसामाव अरायथा गोजोन आरो जौगानाय लाबोदों होनना दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ सनिबाराव बुंथिदों। खौरां बिजोंजों लोगोसे जारिमिनारि गोरोबथाया 10 बोसोरनि हिंसाखौ फोजोबस्रांदोंमोन आरो बड'लेण्ड हालामाव मोनसे गोजोन मुगानि जागायजेन्नायखौ दिन्थियो। बिथाङा बेखौ नोजोर होदोंमोन दि मिरु सोरखारा थांनाय 5 बोसोराव गोरोबथानि गाहाय समायखिराफोरखौ जाफुंसारै मावफुंदों। बबेखानि मोनसे बाहागोफोरा दासिमबो आद्रा जाना दं। गोरोबथानि उनाव गोजोन फैदोंमोन। गासैबो उदखारि हानजाफोरा गावसोरनि हाथियारफोरखौ गारदोंमोन आरो गुबै लामायाव हाबदोंमोन। गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिया आद्रा थानाय बिन्दोफोरखौ थि समनि गेजेराव मावफुंनो थाखाय रादाय होदों, बर'आ बुंथिदों। बर' गोजोन गोरोबथाया 27 जानुवारि 2020 मायथाइयाव मिरु सोरखार आरो गोदान दिल्लीयाव होबथाजानाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड (NDF) नि गुबुन गुबुन हानजाफोरनि गेजेराव सागान होजादोंमोन। बेयो आलादा रायजो बड'लेण्डनि 50 बोसोर गोलाव दाबि खालामनायनि जोबनायखौ दिन्थियो, जायनि जाहोनाव हिंसाया जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। गोजोन लाबोनो सिगांनि नाजानायफोराव 1993 मायथाइयाव बड'लेण्ड गावखुंथाय गौथुम आरो 2003 मायथाइयाव बड'लेण्ड लिबारेशन टाइगार्सजों मोनसे गोरोबथानि उनाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) दानाय जादोंमोन। बबेखानि हिंसाया 2020 मायथाइनि गोरोबथासिम सोलिबाय थादोंमोन, जायखौ दा मोनसे दिंग्रायनाय बिन्दो महरै नायनाय जायो। गोरोबथानि 5थि बोसोरसालियाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बर' हारिनि हारिमुआरि उनमोनथाइखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे ओनसोला आथिखालाव लामा आरो फरायसालिफोर बायदि जौगालु मावथांखिफोराव गोसो होदों। बिथाङा गोरोबथाखौ आबुङै मावफुंनायखौ रोखा खालामनो थाखाय 125 थि संबिजिरारि सोदांनाय लाबोनो मिरु सोरखारनि सानथांखिफोरखौ मुंख'दोंमोन। गोजोन फैफिन्नायजों बड'लेण्डनि सुबुंफोरा दा जौगानाय आरो दिदोमथिनि इयुनखौ नेगासिनो दं। नैथि खौराङाव दङ काजिरङा जिब साफारिया मौसुमि बारनि थाखाय 19 मेनिफ्राय बन्द जागोन। आसामाव काजिरङा हायुङारि पार्कआ 19 मेनिफ्राय जिब साफारि सिबिथायखौ बन्द खालामगोन। लामानि गाज्रि थासारि आरो रोजा अखा हानायनि सांग्रांथि रादाबनि थाखाय बे थिरांथाखौ लानाय जादों। हाग्रा बिफानआ बुंदोंमोन दि बेयो दैज्लां बोथोरनि समाव रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय कहरा, बागरी, आगरतली आरो बुरापाहार बायदि साफारि ओनसोलफोरा बन्द थागोन। बोसोरफ्रोमबो दावबायारिफोर आरो हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय अखा बोथोराव पार्कआ बन्द जायो। काजिरङा, जाय गावनि गंसे गं गोनां गान्दाफोरनि थाखाय मुंदांखा, सरासनस्रायै नबेम्बरनिफ्राय एप्रिलसिम दावबायारिफोरखौ नुयो। दावबायारिफोर आरो टुर अपारेटरफोरखौ गावसोरनि दावबायनायनि सानथांखिफोरखौ सोलायनो बोसोन होनाय जायो। खुलिफिन्नायनि अक्ट'आ बोथोर आरो लामानि थासारिनि सायाव सोनारगोन। बे पार्कआ इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज साइट आरो दैज्लां बोथोरनि समाव मिथिंगाखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों राहा लायो। थामथि खौराङाव दङ शुकुर आलीजों लोगोसे सा 6 हमजादों। गुवाहाटी पुलिसआ जुवा गेलेनाय रेकेटखौ फोजोबस्रांदों। आयेन बेरेखा जुवा गेलेनाय हाबाफारिफोरनि सायाव मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव बासिस्ता पुलिसआ नोगोरनि सिङाव अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो रोखोमनि जुवा गेलेग्रा नेटवर्कखौ फोजोबस्रांदों। बे अपारेशननि जाहोनाव रेकेटखौ अर्केस्ट्रा खालामनाय आरो बाहागो लानायाव लोब्बा थानाय सा 6 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला जुवा गेलेनायनि आस्थामखौ लक्रा ओनसोलाव थानाय गंसे गारिनिफ्राय सालायनाय जादोंमोन, जेराव दायनिगिरिफोरखौ सांग्राङै भेटिं अपारेशन खालामनाय नुनो मोनदोंमोन। मोनसे श्रुत
सुलुनि बिथायाव पुलिसआ गोख्रै सिग्रोमदोंमोन आरो दायनिगिरिफोरखौ हमदोंमोन, जाय गोबां रोखोमनि जुवा गेलेनाय आरो अनलाइन वेटिंआव नांथाबना दंमोन। हमजानाय सुबुंफोरनि मुङा मनोवर हुसैन, शुकुर आली आहमेद, मकबुल हुसैन, फार्द प्रतिम दास, लुत्फर रहमान आरो आब्दुल आली फाखरुक। सिग्रोमनाय समाव बासिस्ट पुलिसआ गोबां एटिएम कार्ड, गोबां बिबांनि नोगोद रां आरो वेटिंनि हाबाफारिफोरनि थाखाय बाहायजानाय गोबां मबाइल फन बोखांनो हादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ आसाम मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरानि सायाव आथोनारि गाग्लोबनाय आरो बिबानगिरिखौ गाज्रि बाहायनायनि अजद। फरायसाफोरा अजद होदों। समाजारि हाबा बिफाननि फरायसाफोरा लोगो बिबुंगोरा अजित कुमार जेनाखौ आथोनारि गाज्रि खालामनाय आरो गोहोनि गाज्रि बाहायनायनि दाय होनायनि उनाव आसाम मुलुगसोलोंसालियाव मोनसे गोदान दान्थे-बिदान्थे सोमजिदों। मुलुगसोलोंसालि पुलिस आउटपस्टआव मोनसे अजद होनाय जादों, जेराव दाय गोनां सिगिनाय, मानहानि आरो गोसोआरि उलफिरन बायदि दायफोरखौ फारिलाइ खालामनाय जादों। फरायसाफोरा अजद होयो दि जेनाया गाज्रि बिबुंथि होदोंमोन, सोलोंथायारि मेलनि सायाव सिगि-सग खालामदोंमोन आरो बिसोरखौ गोजान जायगाफोराव सम-सम लोगो हमनो नारसिनदोंमोन। बिथांमोना दाबि खालामो दि बिथाङा बिथांखौ नंखाय मदद होनो थाखाय बिसोरखौ गोहोम खोख्लैनो नाजादोंमोन आरो सोलोंथायारि साजाखौ हुमखि होदोंमोन। गाहाय अजदफोरनि मादाव आथोनारि उत्पीड़न, सिगिनाय, आखुनि गाग्लोबनाय आरो गोसोआरि गाज्रि बाहायनायफोर दं। फरायसाफोरा बुङो दि बिसोरनाव रेकर्डिं आरो स्क्रिनशट बायदि फोरमान दं। पुलिसआ अजदखौ गनायना लादों। नायबिजिरनाया जागायजेन्नोब्लाबो जेना आरो मुलुगसोलोंसालि मोन्नैबो दासिम सिरि थादों। बाथि खौराङाव दङ बिएसएफआ मेघालय सिमायाव साबा बांलादेशिफोरखौ हमदों। सिमा रैखाथि हानजा बिएसएफआ भारत-बांलादेश सिमायाव भारतआव आयेन बेरेखायै हाबनो नाजानाय साबा बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदोंमोन। इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै 193 थि बेटेलियननि रौनियाफोरा सानजा खासी हिल्सनि सुनामगन्ज जिल्लानिफ्राय सानै सुबुंखौ होबथादोंमोन। बिसोरो साख्रि नागिरनानै सिमा बारनायखौ सिमान लादोंमोन आरो डांगल पुलिसनो गथायना होदोंमोन। सोनाब गार' हिल्सआव मोनसे गुबुन अपारेसनाव 50 थि बेटेलियनआ पाबना, शेरपुर आरो किशोरगंज जिल्लानिफ्राय आरोबाव साथाम बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदोंमोन। आहमेदाबादनि सिगांनि जि-जोमनि खामानि मावग्रा साथामखौबो आयेनारि राहानि थाखाय महेन्द्रगंज पुलिस थानायाव लांनाय जादोंमोन। बे अपारेसनफोरा मेघालयआव आयेन बेरेखा हाबफैनायनि होबथानो आरो सिमा रैखाथिखौ बांहोनो थाखाय बिएसएफनि गोख्रों नाजानायनि बाहागो। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।